उदालगुरि जिल्लानि सिङाव भैरबकुंड ब्लक माने 11थि बोसोरसालिया जुथुमा बे जुथुमायाव दिनै भैरबकुंडनि सिङाव दिनै बे उदालगुरि डिस्ट्रिक्ट अफिसनि सिङाव खुंनाय जादों। खोब मोनसे मोजां गाजा गोमजायै खुंनाय जादों। जे बेनो फोरमान जे बिपिएफआ दाबो स्ट्रं आरो बिपिएफआ दिनैसिमबो गोख्रोङैनो दं। फैबाय थानाय इलेक्सनखौ नोजोर बोनानै दिनै जों बिपिएफ राजनिति दल हिसाबै दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव जोंहा गासै मोनबा ब्लक कमिटि दं। बे मोनबा ब्लक कमिटिनि गासै कमिटिनि बडिखौ जों गोदानै दाफुंनानै गोख्रों बिबानखौ लानानै जायफोर दैदेनगिरि बिथांमोनखौ मावनो थाखाय जों खावलायदों आरो बेबायदिनो दिनै जों बिबानफोरखौ सोलाय सोल' खालायनानै दिनै कमिटिफोरखौ दाफुंना लानाय जादों। बेबायदिनो दिनै भैरबकुंड ब्लकनि सिङावबो दिनै बेखौ गोदानै मोनसे कमिटि दाफुंना लानाय जागोन आरो बेबायदिनो फैबाय थानाय बिसायख'थिखौ नोजोर बोनानै जाहाथे साफ्रोमबो जाहाथे रायजो राजानि खाथियाव थांनानै फैबाय थानाय पसिसआव जाहाथे बिपिएफआ सरकार फैनो हागोन बेखौ नोजोर बोनानै खामानि मावगोन आरो दिनै जोङो माजबाद समष्टिनि एमएलए चरण बर' बिथां आरो आङो दनसे समष्टिनि एमसिएलए हिसाबै जोङो सानैजों गोरोबनानै रायजो राजाफोरनि अभाब अभियोग जिबायदि समस्या नुजाथिदों बेखौ जों जेसेबां हायो गभर्नमेन्टनि स्किमफोरखौ लाबोनानै जों मावनो सेस्था खालायदों आरो बेबायदिनो गोबां खामानिफोरखौ जों मावफुंनो हादों। मानोना दिनै जोंनि खामानिया मा? जोंनि खामानिया जाहैदों रायजो राजाफोरनि समस्याखौ सुस्रांनानै होनाय। बेबायदिनो गोबां खामानिखौ जों मावनो हादों। मानोना दिनै बिनि थाखाय रायजो राजाफ्रा नोजोर होगोन। मानोना जोंहा दिनै जोंनि खामानिखौ जों मावदों। जोङो दिनै रुलिं बा अपजिसननि खोथा गैया। दिनै जों अपजिसनब्लाबो जों माने दिनै जेसेबांसो हायो मावदों। खिन्थु जों रुलिंआ जुदि जोंखौ एसे चान्स होबावोमोनबा जों बांसिन होनो हागौमोन। नंखायनो दिनै जों जेसेबांसिम हायो जों रायजो राजानि खाथियाव दङ आरो रायजो राजाजों थाफानानै खामानि मावदों। बेबायदिनो गोबां जोंनि माजबाद समष्टिनि सिङाव दिनै आरो जोंहा दनसे समष्टिनि सिङाव जों गोबां खामानि दिनै मावनो हादों। बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरगोन। मानोना दिनै रायजो राजाफोरनि सायाव जों हगारजोबना होदों। मानोना रायजो राजानि मोजां खामानि मावोबा रायजो राजाया अनसायगोन आरो दिनै रायजो राजाजों जों हदाय थाफादों। रायजो राजाया मोनसे दुखु जाबा जों रायजो राजाजों गसंफादों। रायजो राजाया जेब्ला जोंखौ नांगौ जादों जों रायजो राजानि खाथियाव थांदों। बेबायदिनो जों दिनै रायजो राजानि खाथियाव हदायबो खाथियाव थांनानै दिनै रायजो राजाफोरनि जोङो अननाय आरो मदद मोनबाय थादों आरो आसा खालायदों आरो फैबाय थानाय दिनाव जों बिदिनो मोनबाय थागोन होननानै रायजो राजानिसिम बेखौनो खावलायनाय थादों आरो दिनै नाय जोंनि बिटिसिनि हालामाव थानाय बिटिसिनि सिङाव गासै रायजो राजाफ्रा मोनसे अनुभब खालायदों। मानोना थांनाय 15 बोसोर बिपिएफनि गभर्नमेन्ट सालायनायाव जिबायदियै दिनै बिटिसिनि हालामाव थानाय रायजो राजाफ्रा डेभेलपनि नोजोरजों बा डेभेलपमेन्ट जानायखौ नुदोंमोन आरो दिनै माखासे गोबां सांबिधानिक अधिकारखौ जोङो दिनै बिटिसिनि सिङाव थानाय माखासे रायजो राजाफ्रा जथेस्थ' मोनदोंमोन। साख्रि दिनै मोनदोंमोन, लामा जादों, कलेज जादों, इउनिभारसिटि जादों आरो बिदिनो गोबां इनफ्रास्ट्राक्चारफ्रा दिनै जाफुंसारनायखौ नुनो मोन्दोंमोन। दिनै बे 5 बोसोर इउपिपिएल आरो बिजेपि सरकार खुंनाय बे 5 बोसोराव दिनै माखासे डेभेलपमेन्टखौ आं बुङा, बेखौ रायजो राजाफोरानो बुंदों। मानोना दिनै माजों मावगोन बिथांमोना? बोसोराव फैनाय फैसा बाजेट बेखौबो बिथांमोना दिनै मावनो हायाखै। फैसाया रिटार्न थांफिनदों आरो बेबायदिनो दिनै गोबां रोखोमनि दिनै खामानिफोरा दिनै देग नुसार जादों आरो दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ बुंनो सानबावदों। थांनाय जिथु नै बे नभेम्बरनि 15 थारिख नङा होमबा बड'लेण्ड महा उत्सब बेहाय दिनै भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बुंदों। आं बुंनाय नङा दै, बिथांमोना जिथु बड'लेण्ड महोत्सब दिल्लीयाव खुंनायाव बुंदों जे 1500 कोटि थाखा हरदों होननानै बुंदों आरो बिदिनो आसाम सरकारनिफ्राय बोसोराव 800 कोटि स्पेशल पेकेज हरदों होनना बुंदों। दिनै मावथोंमोन बिथांमोना, मावदोंबाथ' गोबां रोखोमनि डेभेलपमेन्ट जागौमोन। दिनै जों गामिफ्राव थाङोब्ला रायजोनि खाथियाव थाङोब्ला गोबां जेंना जोंनि गेजेराव नुजाथिदों। लामाबो जायाखै, अबेबा दलं जायाखै, माखासे कलेज दिनै माखासे स्कुलफ्रा दिनै बायला जिला जाजोब्बाय। बिदिनो गोबां लाइमोनफ्रा दिनै माखासे मोनाखै। गोबां धरननि स्किमफोर दिनै जेरैबायदि जानांगौमोन जायाखै। अब्ला फैसाया बहा थांखो? बेखौ रायजो राजाफ्रानो बिजिरगोन। नंखायनो दिनै खुगायाव बिथांमोना बिराद मोजाङै बुंनो रोंगौ। मानोना खुगानि मथेब्लाथ' गासिबो जाजोब्बाय, खिन्थु प्रेक्टिकेलाव दिनै रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन। मानोना दिनै जों बे 4 बोसोर बे बिथांमोना दिनै 5 बोसोर आगान होबाय। बे 5 बोसोराव ना साख्रि मोनदों, ना मोजां लामा जादों, ना मोजां दालां जादों, ना जोंनि ओनसोलाव माखासे इनफ्रास्ट्राक्चारफोर जादों। नंखायनो जि नुदों बिपिएफ माखासे मावनायफोरखौनो बिथांमोना दिनै रं होनानै माखासे बेखौनो एसे एरखुलि खालायनानै बिथांमोना रिपेयारिं खालायना दिनै बेखौनो गावसिनि नामखौ क्रेडिट लाबाय थादों। नंखायनो दिनै नुदों समा सफैथों बेखौ रायजो राजाफ्रा बिनि फिननायखौ होगोन। जों रायजो राजाफोरजों जों हदायबो दं। रायजो राजाफ्रा मोनसे बिसास लानानै दिनै नंखायनो जों जिबायदि आसा खालायदोंमोन बिनिख्रुइ बांसिन दिनै रायजो राजाफ्रा फैनानै दिनै बिपिएफखौ सापर्ट खालायफैनायखौ जों नुनो मोन्दों आरो नै थांनाय एमपि इलेक्सनाव जोंथ' जि रिजाल्ट जों मोन्दों। मानोना जोंहा दिनै
मोनसे फिसा राजनिति दल हिसाबै दिनै जों गावनि स्टेन्डआव दङ मानोना जोंनि दिनै बिटिसिनि हालामाव जि समस्या जादों जि जेंना जादों बेखौ सुस्रांनो थाखाय जोंनि बे राजनिति माने पार्टिया दिनै जन्म मोननाय हिसाबै दिनै जोङो रायजो राजानि अनसायनायखौ जथेस्थ' मोनदों इलेक्सनाव रिजाल्टखौ नायबानो मोनगोन बिथांमोना दिनै मोनथाम पार्टि बिजेपि इउपिपिएल आरो दिनै एजेपि बिथांमोना जहै इलेक्सन गेलेदों अब्ला बिथांमोननि भटनि पार्सेन्टआ जथेस्थ' खम दिनै जोंना बिपिएफनि भटनि पार्सेन्टआ बारा थांनाय जितु 2020नि जितु बिटिसिनि इलेक्सननि जितु रिजाल्टखौ नायोब्ला नैबे एमपि इलेक्सननि पार्सेन्टआबो जथेस्थ' रिजाल्ट आरो उफ्रा बिसायख'थि जितु सिल्लियाव जादों जों बेयाव खम भट मोनाखै गासै माने जोंहा 58,000निबो बारा जों भट मोन्दों जोंनि भटनि पार्सेन्टआ खमायाखै नंखायनो रायजो राजाफ्रा दाबो बिपिएफनि सायाव बिसास दं जों फैबाय थानाय 25आव बिनि एन्सार होगोन मानोना दिनै बिथांमोना रुलिं हिसाबै गोबां धरननि थाखा फैसा प्रल'भन होनानै गिदिर गिदिर स्किम दिनै रायजोनि खाथियाव थांनानै खोथा हैदों अबेबा नोङो थानसालिफ्राव अबेबा गिर्जाफ्राव अबेबा रायजोनि माखासे कमिउनिटि न' लुगोन होननानै कौटि कौटि थाखानि स्किम फोसावदों बिथांमोना जोङो आसा खालायदों बिथांमोना जिथु खोथा होदोंमोन बिथांमोना मावफुंनो हायोब्ला रायजो राजाजों अनसायजागोन मावफुंनो हायाब्लालाय बोरै रायजो राजाजों अनसायजागोन ओंखायनो दिनै नुदों बिथांमोना खोथाजोंनो फोजोबना थांनो नागिरदों ओंखायनो बिनि एन्सारखौ रायजो राजाफ्रा 25आव होगोन आरो 2025आव होगोन आरो आङो नुदों ससियेल मिडियायाव आं गोबां नुदों गोबां माने इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्राबो गोबां धरनि खोथा बुंदों माने गोबां धरनि बाथ्राफोरखौ गाव गावनि बिजिरनायजों गाव गावनि नोजोरजों बुंदों नंखायनो आं खावलायगोन जितु रन्जन दैमारियाबो सासे बिटिआर सुक्तिखारि हिसाबै आरो सासे एनडिएफबिनि फाउन्डार आफादगिरि हिसाबै जोङो दिनै बिथांखौ जेलाव थाजानायखौ जों लुगैयाखै मानोना दिनै सान्थि सुक्ति होननानै बुंदोंब्ला दिनै आं बुंनाय बाथ्रा नङा दिनै रायजो राजाफ्राबो बुंगोन आरो जारिमिनाबो बेखौ बुंगोन जे सान्थि सुक्तिया सोरनि थाखाय सोरखौबा खावसे जेलाव सोनानै सोरखौबा हगारनानै सोरखौबा राजनितिनि दैदेनगिरि हिसाबै दिनै मन्त्रि एमएलए खालायनानै दिनै माखासेखौ जेलाव सोनानै मा सान्थि सुक्ति जानो ओंखायनो आं खावलायदों जेरै गुवाहाटि माने गुवाहाटीनि जितु हाइकर्टआ जेरैबायदि बिथांखौ दाय गैया होननानै दिनै माने केसनिफ्राय माने मुक्त खालायदों बेबायदिनो जितु सिबिआइ केसआवबो आसा खालायदों बिथांना मोनसे सुप्रिम कर्टआव मोनसे माने बिनि सायाव बिजिरगोन ओंखायनो आसा खालायदों जाहाथे रन्जन दैमारि बिथांखौबो सरकारनिफ्राय जाहाथे एसे नारसिननानै बिथांखौ जेलनिफ्राय दिहुननायखौ जोङो माने लुगैदों आरो आं बेक्ति हिसाबै लुगैदों मानोना बिथाङाबो फैनांगौ माने रायजोनि खामानि मावनो जाहाथे बिथांखौ स्कप होनांगौ मानोना बिथाङा गोबाव बोसोर एखेलगे माने आखायाव हाथियार लानानै सोमावसारनायखौ जों नुनो मोन्दों ओंखायनो दिनै बिथाङाबो गोबां खामानि मावनो थांना थानायाव दिनै बिथाङा हारिनि थाखाय जि खामानि मावनो ओंखारदों जाहाथे बेखौबो स्कप होनांगौ आरो नङा बेथ' बांसिन गभर्नमेन्टनि सायाव डिपेन्ड खालायगोन मानोना गभर्नमेन्टआ मावनो हायै जेबो बुस्थु गैया गासिबो गभर्नमेन्टनि सायावनो सोनारो दिनै जोंनि भारतबर्षआ सरकारा दिनै बोरै जायो बेखौ जों बयबो मिथिगौ रायजो राजानि हेफाजाब आरो मदद लानानै रायजो राजाफ्रा दिनै बिथांखौ मोजां दैदेननो थाखाय समस्याफोरखौ सुस्रांनो थाखायथ' बिथांमोनखौ सरकाराव माने सालायनो थाखाय खाबु होदों ओंखायनो आसा खालायदों बेथ' कमप्लिटलि सरकारनि सायाव सोनारगोन दिनै रन्जन दैमारिया गब्लाबो माने बयबो सेस्था खालायदों जुदि गवाब्ला खिन्थु सरकारनि दाय जागोन आरो मानोना सरकारा दिनै इनिसियेटिभ लायाखैना जोङो माने बेखौ बुंनो हागोन आरो ओंखायनो आसा खालायदों माने बिटिसि सरकारा दिनै गावसोर बुङो माने ट्रिपल इन्जिन डाबल इन्जिन होननानै बुङो जुदि डाबल इन्जिनब्ला बिथांमोननि खोथाखौबो लानांगोन नङा होमब्ला दिनै नुदों दिनै बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां बिटिआरनि चिफ डेपुटि गबिन्द बसुमतारी बिथांमोना जेरैबायदि गिदिर गिदिर लेक्सार होदों दिनै बेखौ जों दिनै आसाम सरकार भारत सरकाराव नारसिन रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय हगारनांगौ जाहाथे माने सुप्रिम कर्टखौ बा हाइ कर्टखौ बिथांमोना गावसिनिफ्राय मोनसे जितु माने जेरैबायदि हेफाजाब होनांगौ बेबायदि होबानो जाबाय अब्लाथ' दिनै सोर माने बिथांखौ जेलनिफ्राय माने हगारोबा माने दिनै आयेना बोरै लाखिनो हानो ओंखायनो आं खावलायदों जाहाथे बिथांमोना बेखौ मावनांगौ आरो थेंक इउ